खुलुमबाय आंनि मदाराम अफिसियेल चेनेलाव गासिखौबो आं बरायबाय दिनै आं माने मा होनो आरो नोंथांमोनाबो गोजोननाय मोनगोन सोरबा सोरबा नुयि मानसिफोरा बे मा ब्रिज नोंथांमोना नुखादो सराइघाट दालां होनो नामा बेखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आङो रंजालि बैसागो फोरबोनि दिनै गिबियै गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय फैगौ रंजालि बैसागो फोरबोनि थाखाय आरो नै दिनै आं दा दंफैयो नोंथांमोना नुखादो जानांगौ मा जायगा इयो सिनायदोंबा नोंथांमोना कमेन्टआव हरदो खिन्थु सिनायाखैबा आं बुंगोन बेखौ आङो माने ओरैबायदिया जायो आरो जोङो सिगांफोर जेनेबा जों फिसा उन्दैफोराव हयथ' नङाबा बे नै दालाङा फिसामोन फिसा ट्रेन खारग्रामोन दा नैबे दालाङाव गिदिर गारि खारो आरो गिदिर ट्रेन खारो जेनेबा बे सादोनो गारिबो खारोमोन आरो लोगोसे ट्रेनबो खारोमोन खिन्थु दा ट्रेननि आलादा जाबाय ओमफ्राय बै नुदों नोंथांमोना बे नुनाया जाहैदों माने गारि खारग्रा आरो नैबे बे गारि खारग्रा आरो बै गारि खारबाय दं बे गारि खारग्रा आरो नैबे जाबाय ट्रेन खारग्रा बेयाव आं दिनै दं सिं बिराद गोबाव जाबाय खिन्थु दिनैसो आङो बेयाव माने मोनफैदो आरो नै आंजों दं दा रांबो मोनला हिन्जाव लाबाय बुरबुआ आयौ मा बेयाव आं दिनै माने फार्स्ट टाइम फैदो आरो नोंथांमोना नाय बे जायगायाव माने आङो बिदि फैफेराखैमोन माने ब्रिजनि जिङाव बिदि थाबायग्रा दं माने बिराद मोजां जायगा दं माने बिराद मोजां जायगा दं आरो ओमफ्राय ब्रिजआ बिदि आरो जेनेबा बेदि माने थाबायग्रा दंजोबो आरो ब्रिजनि सायाव जिङाव जाय जायगायाव माने सिमेन्ट ब्रिज होननाय दं आरो बे नैबे जाबाय गारि खारग्रा ब्रिज बेयो गारि मटर खारग्रा ब्रिज बेयो ओमफ्राय बिनि साखाथियाव नैबे हारसा गामि फिसा गामि मोनसे दङ माने नोंथांमोना नाय गिलायलाङो बोरैबा मोनसेथार गिथाव बाथाव नैबे सिमेन्ट दालाङा आरो गिलुं गाखोनाय बिदि आरो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बे सिमेन्ट दालां माने दिनै मोनसे खामानियाव फैनाय बायसायै बे सिमेन्ट दालाङाव खनसे गाखोनायबाय आरो नोंथांमोनाबो नायना ला बिराद गोलाव आरो बिखिजाबो दङ थारमाने नैबे जाबाय सिमेन्टखै थांग्रा ओमफ्राय बे जाबाय दिपाखै थांग्रा माने सोनाबखै थांग्रा आरो ओमफ्राय बे आरो सानजाखै थांग्रा लामा आरो इ जनायखै थांबाय बै सिलाबथारखै थांबाय बिदि आरो गोजोननाय मोनदो दिनै सिमेन्ट दालांखौ नुनानै नोंथांमोना बोरै नुदो नायदो जेनेबा बिराद गोबाव जाबायमोन आं सिमेन्ट दालां उथिया दिनै खिन्थु बेयाव गाखोनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो गोबां मानसिफोरानो फैयो मोजां लायो भिडिअ रिल्स बानायो मालायफोरा बेनि गाज्रिलाफोरा हाबा जानो गोजा गुंगियाव लांबायलै भिडिअनो जाबाय हाजो साइडनि आरो बे हाजोआ जोंनिया सिमेन्ट हाजो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बेयो सिमेन्ट हाजो ओमफ्राय नैबे सिमेन्ट ब्रिज आरो इयाव ट्रेन खारो गोदो फिसामोन नैल'मोन नामा बिदिल'मोन आरो गोदो दा खिन्थु माने बिराद गिदिर जाबाय नालाय लामाया बेखायनो ओरैबो थं बुयो एसे थमलाब्ला ओरैबो थमलाब्ला माने बैखिनिबा सिमेन्ट दालां माने गारि खारग्रा बोरै नायबाथाय हाजो माखासे खुवारिफोर दङ माने बेकसाइड दिपा बिदि नुवाखै मोजां सेंग्राफोर दंलाय नायना ला हाबा जानायसो आरो नोंथांमोना नायनानै बोरै मोन्दों कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जाय नुदोंमोन आरो नुवाखैमोन बेखौ खिथाहरबानो जाबाय गोजोनथों बाय टाटा